मोनफैबा ओमफ्राय फैनो थांसै थैबायलाय दैया बिदि थांनांगौ हा इयाव फैदो আৰু এইটো ব্ৰেণ্ডটো হ'ল PSC মনত থবা ব্ৰেণ্ডটো হ'ল PSC আৰু এইটো অকল সামাৰৰ কাৰণে मॉइस्चराइजर जो अभी फाउंडेशन और आगो यूज करो पहले जो यूज करती हूँ ना वही इम्पोर्टेंट है उस दिन भी बोला था ना मैं दायो शुटथ' जोबाखै र' मेकआपआ जोब्बाय ओमफ्राय दायो फट'शुट दङ आरोना नै माबायदि नुखो आंखौ दिनै एसामिस ब्राइडेल लुक बोरै नांखो ओमफ्राय दिनै दायो फट' लानोसै आरोना शुट दङ मा खालामनाय फट'ग्राफारा नैबे दिनै मा
बेयाव शुटआ जोबखांबाय ओमफ्राय दायो जोङो एडाम्सआव लाहैनोसै आरोना एडाम्सआव शुट हिन्जाव गोदाना ओंखारसिगोन जोंहा दायो जोंनि मेकआप आर्टिस्टआ नै अंकिता डेका ओमफ्राय भिडिअग्राफारा नै फन्डी कितना अच्छा आया मोजां जादों So finally दिनैहाय शुटआ जोब्बाय ओमफ्राय ओरैबायदि मोजां नांबाय शुटखौ ओमफ्राय मेकआपखौबो बोरै नांदों कमेन्टआव खिन्थाहरबानो ओमफ्राय दिनै जाबाय दिनै मेकआपखौ खालामदों अंकिता मेकअप स्टुडिअ बेयाव खालामदों ओमफ्राय बिनि बिमा आन्टी ओमफ्राय सोरबाफोर जुदि कन्टेक्ट खालामनोबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय आं डिसक्रिपसनाव नाम्बारखौ होगोन आरोना स' थेंक इउ आंनि भिडिअखौ नायनो थाखाय बाय बाय